हाय लोगोफोर, जों नै दा क'क्राझारनिफ्राय बासुगाव थांगासिनो चिरां डिस्ट्रिक्ट स्ट्रिट प्ले खालामनो थाखाय। ओमफ्राय नै दा बेहाय माखासे माने समायना समायना जायगाफोर दङ, नोंथांमोना नायनो हायो। नै साल बागान गोजा बेफोरो। क'क्राझार टु बासुगाव लामा, बासुगाव थांनाय लामायाव जायगानि नामखौ मिथिथ'ला। लोगोफोर, आं नोंथांमोननो मोननैसो नायनो गोनां बुस्थु देखायगोन। बेनि आगोलावनो आंजों सानैसो लोगो दङ, सिनेमा आर्टिस्ट ओमफ्राय थिएटार आर्टिस्ट। दा जों माने स्ट्रिट प्ले खालामनो फैफानाय। बिसोरजों सावरायग्रोनि एसे, ओमफ्राय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायसिगोन। नोंथांमोना स्किप मारिनो नाङा, नायलांबाय था भिडिअखौ। नै बिथाङा नीलेश्वर बसुमतारी, से हाय टु होल योर फ्रेंड। नै साहेब बसुमतारी, बिथाङा मा होनोमोन ड्रामा लिरगिरि, स्क्रिप्ट बेनिफ्राय डाइरेक्सनबो होयो। गोबां बोसोर बिथाङा माने नायजाब डाइरेक्सन होबाय, लिरबोबाय। 20 खाननि बारा जाबाय खोमा ना लिरनाया। नै बेजोंनो दङ प्रदीप सार, प्रदीप बर' सार, बर' ना बसुमतारी सार। बिथाङाबो गोबां नायजाब खालामफेरबाय, आसामिसावबो खालामबाय। ओमफ्राय बर' फिल्मावथ' नोंथांमोना नुगासिनो दङ। दा बिथांनिनो गोदान फैगासिनो दंबावो मोनसे, मा होनो बिसम। बे बोसोराव मोनसेयानो खोमा ना? मोनसे जाना दङ लकडाउन थाखाय मोनसेल' खालामनो हादों आरो खालामनायाथ' माने गोबाङानो बुंदोंमोन खालामनो थाखाय 7 खान 6-7 खानसो जागौमोन आरो माने लकडाउननि थाखाय गांसेल' खालामजादों। पंकज माने लाहारिनि बिसम्बि होननाय आरो ओंखारनायाथ' आगोल ओंखारना दङ, थांनाय बोसोराव ओंखारनांगौमोन। लकडाउननि थाखाय हगारनाय जायाखै, माने बे बाराव हगारगोन आरो। दाथ' जोङो स्ट्रिट प्ले नङा होमबा? स्ट्रिट प्ले जों क'क्राझारनिफ्राय फैगासिनो दङ बासुगावसिम स्ट्रिट प्लेनि थाखाय। आसाम एइड्स कन्ट्रल ससाइटिनि माने दैदेननायाव लामायारि नायजाब जों खालामगासिनो दङ दा। HIV-आ सासेनिफ्राय गुबुन सासेनि माबायदि बारदेरो बा सन्देरो बेनि मेसेज होगासिनो दङ जों गासै रायजो राजाफोरनो चिराङाव। गोजोननाय थाबाय। दानिया जों आगोलावनो बुंखानाय जा भिडिअ देखायनो बुंदोंमोन, बे भिडिअखौ देखायनोसै। नायलांबाय था नोंथांमोना, जोबोर गोमोथाव। बेयो क'क्राझार फाइन आर्ट्स कलेजाव बानायना दोननाय दं। नोंथांमोनाबो बेयाव फरायफैनो हागोन। ओमफ्राय बेफोरबायदि माबायदि बानायो माने सोलोंनो हागोन, बेफोर आर्टखौ सोलोंनो हागोन। बेयाव फक डान्सबो फोरोंनाय जायो, बर'नि फक डान्स, ओमफ्राय तबला बायदिसिना बेफोरनि सायावनो डिग्रि फरायनो हागोन। MA BA आर्टआवनो माने MA BA फरायनो हागोन। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। गोसो गुदुं सुबुंफोरा बेयाव फैनानै सोलोंनो हागोन आरो फरायफैब्लानो जाबाय। बेनिफ्रायनो माखासे दिल्ली, बम्बे बेफोराव थांनानै बहुद साक्सेस जाहैबाय बेयाव फरायनानै। माखासे तबला दामगिरिफोर आरो मा होनो बेखौ आर्ट्स आखिग्राफोरा। आरो नैफोरखौ नाय, माने बहुद माने जोंनि कालसारजों आसामाव जेरै माने जि कालसार बेफोरखौ लानानै बहुदखौनो बानायदों। बेफोरबायदि आर्टजों माने मुर्ति बानायनाय जिथु आर्ट, बेजोंनो माने बहुद मानसिखौ थांनानै थानायखौ नुयो, जिउ खुंनायखौ। बेनिखायनो
जोंनि माखासे मानसिफ्राथ' आर्ट लायो ओरैनो माने गामि गफायाव, खिन्थु आर्टखौ हाइ स्कुल समाव बांसिन लायो आं नुनायाव। हाइ स्कुल समाव लाबाय, हाइ स्कुल फरायखांबानो गैला, ओमफ्राय ओरैनो माने लागारनाय बादिसो जायो। खिन्थु जोङो आर्ट लाइनजोंबो गोबाङानो माने MA BA फरायनो हायो आरो बे लाइनजोंनो जोङो गावनि जिउखौ दाफुंनो हायो आरोना। आरो मिउजिक लाइनजों बा डान्स, फक डान्स, बर'नि फक डान्सआथ' दा बेयावनो सोलोंजोबो नालाय। जोंनि माखासे सुबुंफोरखौ नायोब्ला बेबो बिदिनो जालांबाय, माने उन्दै समाव उन्दै बैसोआवल'सो मोसासै दानि मानसिफ्रा, दानि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा। माने सेंग्राफ्राथ' गैलियानो, मोसानो गारबायानो होनना बुंजायो। सेंग्राफोरखौ बहुद खम नुसै आथिखालाव, माने सिख्लाफोरासो बांसिन मोसासै। खिन्थु लास्टाव थांनानै सिख्लाफोरासो बर'नि हारिमुखौ लाखिसिगोन बादि मोनो नायनो थाङोब्ला, बुंनो थाङोब्ला। जों दा नैबेफोरावबो माने फरायफैनो हायो आरोना। फरायनानै जोंनि हारिमुनि बागै, जोंनि जिथु फक डान्स बेनि बागै जों सोलोंनो हायो। माने बेफोरबायदि जानो नाङा आरोना। माने मा बुङो बेखौ, उन्दैयै समावल' माने हाइ स्कुल फरायनाय समावल' ओरैनो गोसो जाबाय मोसाबाय बिदिल' जानो नाङा। बेफोरबायदि खालामोब्ला जोंहा बहुद लस जायो। माने जोङो जाय समाव एक्सुवेलि डान्सआ मा, जों डान्स मोसागिरिबा डान्सआ मा बेखौ बुजिनाय समावसो जोङो माने गारनानै होनाय जायो। बा आर्टआ मा, आर्टआ मा बेखौ बुजिहांनाय समावसो जोङो माने जोंनि जिथु सोलोंनाय बा मोसानाय बेफोरखौ गारनाय जायो। जों बहुद माने बेफोरबायदिनो बानायनानै फाननायफोरखौ नुयो। गोबां माने टाउन सहरावथ' बहुद आर्ट आखिनाय, माने वालफोराव आखिनाय, पेइन्टिं बानायनाय, ओमफ्राय बेफोरबायदिनो मुरथि टाउनफोराव लागायना दोननाय, बेफोरखौथ' बहुद नुयो, नङा होमबा? बेफोरजोंनो जोङो बहुद फैसा खामायनो हायो। जों माने आंनि बादिब्ला माने जोङो गामि ओनसोलावल' आर्टखौ माने साननैसोल' लानानै थायालासिनो बेफोराव फरायफैयोब्ला नोंथांमोना बहुद माने आवगायनो हागोन आरो लाइफआव। जोंनि माखासे बर' सुबुङा मोनथियाबो जानो हागौ बेयावदि माने क'क्राझारावदि बेफोरबायदि कलेज दङ, फाइन आर्ट्स। बे कलेजाव माने आर्टखौ बिदि सोलोंनाय जायो। जोंनि बेनिखायनो मोनथिया जानांगौ, बेनिखायनो जोंनि बर' गथ'फोरा बहुद गोसो गुदुं मानसिफोर नुदों आङो, स्टुडेन्टसफोर। माने बिसोरो बे लाइनाव जेब्लासिम क्लास 8, 9 बा 5, 6 बेसिमावल'सो माने लानायखौ जों नुनो मोनो बांसिनखौनो। खिन्थु जोङो जेब्ला मेट्रिक लिरखांबाय बा क्लास 9, 10खौ पास जाबाय, अब्लाना माने बे आर्टनिफ्राय कमप्लिटलि माने ओंखारनानै थायो। बिसोरो आर्टखौनो आखिनो बावलाङो आरोना, ओमफ्राय माखौबा आखिनोनो हाफिनि जालाङो। बेफोरबायदि जानो नाङा। एक्सुवेलि जोङो जेब्ला मेट्रिक लिरखांनायनि उनावसो माने मानसिया अरिजिन माने बुजिनो गोरों जायो आरोना, हमदांनो हानाय जायो एक्सुवेलि आर्टआ मा। नोंथ' माने क्लास 8, 9 ओरैनो जोंनि माबायाव गामि एरियायाव सोलोंनायफ्रा ओरैनो बेसिक खिनिखौ सोलोंग्रोनाय जायो। जास्ट बेसिक, ओरैनो थाइजौ आखिनाय, मा आखिनाय, थाइजौ खान्थाल बेफोरलाय मा आखिनाय जाखो, बेफोरखौ आखिनो रोंबानो आर्ट आखिनो गोरों जायाना। खिन्थु जोङो नैबेयाव आर्ट लाइनजोंनो बा फक डान्स लाइनजोंनो, मिउजिक लाइनजोंनो माने MA BA खालामनो हायो आरो। सोरबा जुदि आर्ट लाइनफोरजों, मिउजिक लाइनजों गावनि जिउखौ दाफुंनो सानदोंब्ला बेयाव एडमिसन लाफै आरो फरायफै। आसा खालामो आंनि बे भिडिअखौ नायनानै जोंनि बर'निफ्राय सासेबाबो मोजां मानसि ओंखारबावगोन, गोरों। आरो माखासे मोनथियै सुबुंफोरा मोनथिना मोनगोन। आं बेयाव माने आं मोनथिनायखिनिखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव शेयार खालामदों। बर'नि गेजेराव माखासे गोरों सुबुंनि गोनांथि दङ। बेनिखायनो नोंथांमोना फै आरो फरायफै।
जों माखासे समाव मुर्तिफोर नांगौब्ला माबा नांगौ जायोब्ला माने बेफोरबायदि आर्ट नांगौ जायोब्ला जों गुबुन बाङालि आसामिस बा सोरबा बिहारि मारवारि बिसोरनिफ्रायसो बायनानै लाबोनो गोनां जायो। खिन्थु जोंनि बर' मानसियानो जुदि बेफोरबायदि बानायग्रा थायोब्लाना जोंनि बर'निफ्रायनो माने जों बेखौ बायनानै बाहायनो हागोन। बेनिखायनो आं लुबैयो जोंनि बर'आवबो सासेसो मोजां मानसि ओंखारबावथों। दङ सानैसो, खिन्थु बेखिनिया थोजासे नङाना। माबेबा एरियायाव थांबा माबेबा एरियायाव गैया, माबेबा थांबा माबेबायाव गैया, बेफोरबायदि जाजोबो। बेनिखायनो जोंनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफ्रोमबो जायगायावनो बेफोरबायदि आर्ट्स थानाया मोजां बा गोरों मानसि थानाया मोजां। जोंनि बर'नि गेजेराव जाखांफुनाय जिथु लाइमोन, बिसोरनि गेजेराव ओरैबायदि जागासिनो दङ जिथु क्लासिकेल भकेल बा ओमफ्राय आर्ट, ओमफ्राय बिदिनो डान्सिं, बेफोराव माने ओरैबायदि जानानै दङ बिसोरो भकेलाव बिमेस खालामखांनायनि उनावनो माने ज्राब गारनानै दोननाय जायो, बा आर्टखौ बोसोरनै बोसोरथामसो लाखांनायनि उनावनो ज्राब गारनानै दोननाय जायो। माने बेफोरखौ मानो गारनाय जायो? बिसोरथ' जोबोर गोसो गुदुं नङा होमब्ला? गोसो गुदुंनि थाखायसो बिसोर लाखादोंमोन। बहुतानो मोजांबो आखियो, रोंगौ, खिन्थु रोंनायनि उनावबो, मोजां आखिनायनि उनावबो बिसोर गारनो गोनां जायो। मानि थाखाय? हाइ स्कुल मोननाय लोगो लोगोनो बिसोरो बांसिनानो गारो। बेनि गुबै जाहोनानो जाबाय बिसोरो लाइनखौ मोनथिया एबा लाइन दिन्थिग्रा गैया, नङा होमबा? बेफोर लाइनखौ मोनथियोब्लाथ' बेफोराव फरायफैगोन ना माखासेयानो। ओरैनो साननैसोखौथ' मानसिफोरा जानला मोनला लायाना, नङा होमबा? माबा मोनसे बे लाइनजोंनो गावनि लाइफखौ दाफुंनो थाखाय, केरियारखौ बानायनो थाखाय माने बेफोरखौ थांखि बानायनानैसो लानाय जायो, नङा होमबा? आरो जुदि सोरबा ओरैनो श' देखायनो लादोंबा बेथ' साक्सेस जाखानाय नङा, माने फ्लपखा। सोरबा सोरखौबा नुनानै उमुगानो आर्ट लादों, आमखायानो आर्ट लादों, आंबो लाफानि, बिदिबाथ' जाखाया। जोङो बयनिख्रुइ बुजिनो गोनां बाथ्राया बेनोदि जों जोनोमनिफ्राय बयबो गावबा गावनि माबा नङा माबा मोनसे माने गावबा गाव जिउआव रोंगौथि लाना फैखायो। सोरबा रोजाबनाय, सोरबा मोसानाय, सोरबा दामनाय देनाय, सोरबा बिदि आखिनाय, बिदि बयहाबो माने गावबा गावनि रोंगौथि थायो। बे रोंगौथिखौ हमदांना मोननो नाजानांगौ, आरो बेखौ मोनदांदोब्ला आरो नोंथांमोनखौ साक्सेसनिफ्राय रावबो लाखिनो हानाय नङा। जुदि आर्टआव नोंथांमोना थारैनो गोसो दंब्ला बे कलेजाव फरायफै, आरो नोंथांमोनखौ रावबो हमथानो हानाय नङा। जोङो प्लिज हागौब्ला बर' हारिनि थाखाय, नोंनि गावनि जिउनि थाखाय माने आर्टखौ साननैसोल' लानानै गारनो नाङा। बेयाव जोबोर मोजां प्लेटफर्म दङ आर्ट लाइनाव। बेनिखायनो नोंथांमोना बेयाव फैनो नाजाथार, बा बेयाव नङाब्लाबो गुबुनाव फराय। आर्ट लाइनाव माने MA BA फरायनो हायो। MA BA खालामनानै नोंथांमोना बे लाइनजों साख्रिबो मावनो हागोन, टिचार बायदिसिना, आरो गावनि बिजनेस, एक्सट्रा बिजनेसबो खुलिना लानो हागोन। बे लाइनाव फरायबानो गासिबो साख्रि मोनजोबगोन बिदि नङा। जों माखासेखौथ' नुदों माने बाङालि साङालिफोरा माने गावबा गाव दखान सखानबो खुलिनो हादों। स' गोजोननाय थाबाय। अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो प्लिज। अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार।